दिनैहाय आनैनि हाबा सोमोन्दोआव आङो आनै जायो आरो जोङो बुहुत मोजां लोगो मोनबो आरो नैबेथिंजाय फार्स्ट टाइम BBoysखौ लोगो मोनबाय आरोना लोगोफोर रियेलाव फंबाय सानो दे आङो गावहा आरो एसेमान भिडिअ फानि माबा मोनसे बुंबाय आरोना आंबो एसेमान इजों फिसा क्लिप लाबाय आरो फार्स्ट टाइम जिहेतु लोगो मोनदो। हेल' लोगोफोर, दा जोङो थांगासिनो गामियाव हाबा जानो, बेबो आनै फिसा जोंहानि न'निनो। दा सानैजों थाबायलांगासिनो आरोना, जेबो गानफबासैबो जोमफबासैबो, ओरैनो सिम्पोल गामिनि हाबा नालाय बेफोरबायदिनो थांगासिनो। दा जोङो दा मोनहैनानै दिन्थिनानै होगोन हाबाया सोरनि। नैबेथिंजाय मोनफैबाय आरोना हौवा गोदान लागोनिया माने हिन्जाव गोदानखौ खानाय खाननो फैग्रोदों सानाव एसेमान नेम खालामदों आरो नै दिन्थिनानै होबाय आङो। आरो हिन्जाव गोदानखौ नोंथांमोना जोंनि रुमबां प्रडाक्सननि भिडिअ नुखादोंबो जानो हानाय, सोरबा आरो सोरबा नुवाखैबो जानो हानाय। प्रायानो दंसाबोमोन रुमबां प्रडाक्सननि भिडिअआवबो। स' बेनिनो हाबा दिनै गरेस्वराव हरगोन आरोना हिन्जाव गोदानखौ गरेस्वर बाथाबारि गामियाव। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअआव। हौवा गोदान लागोआ लाबोनाय आसान सना आरिखौ गानहोगासिनो आरोना हौवा गोदाननि बिनानावा बेफोरनिनो नेम खालामगासिनो। बेथिंजाय आरो केमेरामेन मोना भिडिअ लागासिनो आरोना, भिडिअ लाग्राफोरा लागासिनो, नेम खालामग्राया खालामगासिनो। बेफोरबायदि गय बिदांखौबो बोलायनाय जायो आरोना सोरनियाव बांसिन थाङो बेफोरबायदि हौवा गोदान लांहानि आरो हिन्जाव गोदान लांहानि नैया हमथालायनानै बोलायदों आरोना सोरनाव बांसिन थांदो बेफोरखौ सानसिगोन। दा बेफोरबायदिनो नेमखिनिखौ खालामसिगोन आरो बेवहाय हिन्जाव गोदाननि खानाय खाननायजों लोगोसे जि जोम होसिगोन, सना गना नांगौखिनिखौ आरोना हिन्जाव गोदाननो लाबोनायखिनिखौ हौवा गोदान लांहा बेखिनिखौ होसिगोन आरो दा बेवहायनो। आरो नैबेथिंजाय हिन्जाव गोदानखौ देलायहोबाय, दा देलायहोगासिनो। नोंथांमोनाबो गासिबो कमेन्टआव विश खालामहरदो हिन्जाव गोदानखौ आरो हौवा गोदानखौबो दिन्थिना होगोन दे आङो। बाट दानो फैया आरोना हौवा गोदाना सानाव फैया, दायो हरावसो लांनो फैगोन। हौवा गोदाना हाबा होनानै लानानै थांगोन बेवहायनो। आरो नैबेथिंजाय जों इसेमान खामानि मावबाय आरोना गामिनिनो, जिहेतु गामिनि सिख्ला बादुलि बुंजागोन। हाबा हुखायाव मावाबाबो गामियाव आरो मावखानांगौ जायो, बेनिखायनो जोंबो नै इसेमान बिबार माला सुबाय आरोना हौवा गोदान हिन्जाव गोदाननो। दायो हराव हाबा होबा हाबायाव नांगोन ना माला, बेखौनो जोंखौ सुनो होबाय नालाय सुगासिनो। नैबेथिंजाय आरो आंहा इसेमान हमनानैल' होबाय आरोना, बिसोर सुगासिनो। दोंनैल'सो माला, बेसेथ' मानसि नांगौ, बेखौनो दा जोङो बानायगासिनो लोगो नांनानै। आरो नैबेथिंजाय आरो मेकआप आर्टिस्ट मोना थांनो ओंखारबाय आरोना गावसोरनि बिदिनो बायदिसिना जगारफोरखौ रेडि खालामगासिनो। बिसोरनि खामानिया जोब्बाय नालाय ओंखाम जाखांनानै थांसिगोननो बिसोरो। आरो नैबेथिंजाय आरो जोङो बिबार माला सुगासिनो दायो हरनि थाखाय। एबारो हिन्जाव गोदानजों फट' लानो गासिबो ज' जाफैलायबाय नै बाहेराव लानोसै आरोना मेम'रि हिसाबै। नैया लालायगासिनो, केमेरामेना खेबगासिनो, जों आरो पस्ट होगासिनो। गासिबो ज' फट' लाबाय खेबसे मेम'रि हिसाबै। आरो नैबेथिंजायबो गासिबो वेटिं लिस्टआव दंजोबो आरोना गामिनि सिख्लाफोराबो गासिबो फट' लाजाजोबसिगोन। फट' लाखांनानै नैया ओंखाम जानो नेफैलायबाय जोङो साइडजा बुहुद ओंखाम उखैबायमोन, बेनिखायनो गामिनि सिख्लाफोर ज'नो साइडजा नेफैबाय आरोना थाब मोनजाग्रोनायनि होननानै जोङो साइडथिंजाय नेफैबाय ओंखाम जानो थाखाय। जाग्रोनानै लानोसै आरो जोङो ओंखामखौ फार्स्टनो। आरो हर जाबायमोन, नैबेथिंजाय हौवा गोदानाबो सफैबाय। हौवा गोदान लागोनिया जि बुरजा फैखादों। भिडिअआबो आंना क्वालिटिया बांद्राय मोजां नङा नालाय नै सिनायहराखै, अब्लाबो इसेमान दिन्थिनानै होबाय आङो भिडिअआव हौवा गोदानखौबो। नोंथांमोना सिनायजोबब्लाबो जानो हानाय नै केमेरानि क्वालिटिया मोजां नङा आंनिया। आरो फाइनालि फार्स्ट टाइम BBoysखौ लोगो मोनबाय आरोना, इसेमान भिडिअ लाबाय आं बेजोंबो। फंबाय हिसाबै हाय होनहरबाय आं बिनि भिडिअआव, गावहा आरो फानि मायबा मोनसे बुंनानै होबाय। मालाबाबो लोगो मोनफेराखैमोन आङो रियेलाव, बेवहायनो फार्स्ट टाइम हाबायावनो लोगो मोनबाय बेखौ। हौवा गोदान लागोनिजों फैफादों हिन्जाव गोदान लांनो। आरो नैबेथिंजाय जोङो थिगसे डान्स खालामबाय आरोना गामिनि गासिबो ज' लोगो नांनानै, सेंग्रा सिख्ला बिदिनो हाबा जानाय गासिबो ज'नो। आरो नैबेथिंजायबो हौवा गोदान लागोनियाबो इसेमान रंजाफाबाय आरो जोंदो। आरो आथाया सिङाव दङ, माने सिङाव हाबा होगासिनो ना, बेखौ नायगासिनोमोन। जों आरो हाबा होनायखौनो नायनो रोंदिया आरोना, मोसा डान्स खालाम लामायावनो हिन्जाव गोदानानो मोनफैगलाय लांदों। बेफोरबायदि माने हाबा होनायखौ नायहैनायानो जायासै, माने हिटजोंनो लामायावनो थिगसे डान्स खालामबाय आरो गासिबो ज' लोगो नांनानै इमान जे फुरथि नांदोंमोन। हाबा होननायखौनो नायनाय जायासै। आरो हिन्जाव गोदानबो दोनैनो थाङामोन, बेनिखायनो लामायावनो बिराद रंजाबाय आरोना। गरेस्वर इसे जोंनिफ्राय गोजानबो जायो, बेनिखायनो थाङा साननानै थादों आरोना हिन्जाव गोदानखौ दोनैनो थाङासै।
हाबा होनायनि भिडिअखौबो लानो हायासै दे आङो। हाबा होनाय टाइमाव लामायाव बुहुद डान्स खालामबाय, बिनिफ्राय थांग'जोब्बाय हाबा होनायनि नेमफोराबो। थांनो गोनाङावसो एसेमान मा होनो रायलायनाय मानाय जाबायना, बेवहायसो एसेमान क्लिप लाबाय आरो नै बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। बाय बाय लोगोफोर, आरो गोदान नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।